है साल्ला एमान रायजा रायजा बिबो माथामखौनो होफैबाय थागोन नालै खाव खामाना जाजा जुसिगोन र' आंदो र' बन बाहायखोनो सिंखौल खामिलायनोसै उपाय इज नाथिं है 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 ओइ जालदाब दाबो साहा फुदुंजायाखै नामा साया तारातारि फुदुंना लाना फै आं गांसोबाय लोंनोसै र' बाजै थांबाय थादो माइ सिरां खोनि बिबासै मोनखोलै गावल'सो देलायबाय थायो सियालाय देलायनांगौ बारा बुङो खोनाबाय नोंसोर नो बाजै साया नो बाजै साया नो बाजै साया नो बाजै साया आंखौ खोनायाखै नंदों मा हाट मा साहा बिलाइ बा दानि बिबाजैफोरा मा न'खर सलायगोनलै है ओइ मानि गिबि